नंगौ आं नागारना थांनोसै नाथाय आंनि प्रार्थनाया नोंथांमोननिसिम जेब्लायबो थागोन आरो जों आरज खालामगोन नोंसोरनि थाखाय आरो गोसोखांगोन जेब्लायबो जि अबस्थायाव गैयामोना फरायनायाव दङ सोरबा साख्रियाव दङ नोंथांमोननि थाखाय जोङो आरजआव जेब्लायबो संग्रिगोन आरो बे नागारलांनायनि समाव आं जेखौबो नागारलांनो बा गारलांनो हाया नाथाय मोनसे बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव नागारलांनो हागोन इसोरनि बायख' बे इसोरनि बायख'आ सिद बादि बेखौ आं गायनानै दोनबाय गायनानै दोननायाव बिनि उनाव बिनिफ्राय दंफां बा फिसा खिलि ओंखारनानै बिनिफ्राय दंफां जानानै बिबार बारगोन बिबार बारनायनि उनाव फिथाइ थायगोन फिथाइ थायनायनि उनाव जों बयबो इन्जय खालामगोन प्रेज द लर्ड अब्ला बे गायना दोननाय दंफांखौ नोंथांमोना जेब्लायबो दादानफाय हानायसिम दै होनानै बिनिफ्राय हासार हो हासार होनायनि उनाव आसा खालाम जे बे दंफाङा सानसे जोंनो मोनसे मोजां फिथाइखौ होगोन बे फिथाइनिफ्राय जोङो थारैनो गांनाय उखैनायनिफ्राय जोङो जोंनि उदैखौ रंजाहोगोन अब्ला आं माखौ बुंनो नाजादों दिनै बे इसोरनि बायख'आ फिथाइ बायदि जेखौ जों दिनै प्लान्टेड खालामबाय जयथ' जों दा मोना जानो हागौ you can expect after long years it may be 5 years it may be 10 years it may be 20 years it doesn't matter but expect asa kalam surely it's going to come surely it's going to bring fruits surely it will bring blessing to us praise the Lord गासिबो दङ ने ओके जोंब्ला जों दसेनि उनाव नागारनानै थांगोन आंनि न'खरनिफ्राय आं मैया आंनि बुरैनो नोंथांमोन साफ्रोमखौबो दिन्थिदों वाट्सएपजों जास्ट बुरैया नायगासिनो दङ जुदियाव आंजों फैनो हायाखै नाथाय बे गासैखौ नुजोबदों that's the technology जेखौ दिनै होदों दिनै नुगासिनो दङ जेरैखि थाया मानो दिनै मिडियाजों ससियेल माबाजों फेसबुकजों गासैबो मानसिफ्रा नायगासिनो दङ प्रिथियाव आरो बोरैहाय इसोरनि बायखौ दिनै गोसार जादों that's the wonderful बायखौ बुंदों जोबनाय दिनाव इसोरनि बायख'आ गुदियावनो फोसावजागोन जेब्लानिसिम बायखौ फोसावजाया आं फैनाय नङा the end of this world still God said I will be with you दिनै इसोरनि बायख'आ सानजा सोनाब सा खोला गुदियावनो स्प्रेड जानांगोन मिथिनांगोन बेखौ मिथिहोनांगौब्ला दिनै आं बुङो you have a great responsibility नोंहा दायित्व दङ अकल ट्रान्सफर्मेशन जानायानो जथेस्थ नङा सोलायनायानो जथेस्थ नङा नंगौ नोंथाङा बुहुमनिफ्राय सेपारेट जाबाय संसारनिफ्राय सेपारेट जाबाय गोबां आइजोफोरा दिनै बेयाव फैनानै जोहोलाव सिख्लाफोरा दिनै गावनि लाइफखौ डेडिकेट खालामबाय सारेन्डार खालामबाय आरो गथायबाय the world जायखौ बुङो there are two words जुदि नायब्ला मोननै वर्डखौ जाय ग्रीक वर्डआव the world WORLD जे world बुंलाय बुहुम बुंलाय संसार होनना बुंलाय आं जे ग्रीक सोलोंफानो हागोन ने मोनसेखौ बुङो कस्मस बेखौ बुङो वर्ल्ड कस्मसखौ বুলি কয় গ্ৰীক वर्ड পৃথিৱী সেই ঈশ্বৰে সৃষ্টি কৰা পৃথিৱীক কসমস বুলি কয় গ্ৰীক वर्डआव आरो बे एखे वर्डखौनो जों नायोब्ला पृथ्वी जों पृथ्वील' मिथियो खिन्थु ग्रीक वर्डआव नायोब्ला आयन होनना बुंलाय आयन एज मुगा नायदोंब्ला बेसेबां मोजां सोदोब पृथ्वी होनना बुङोब्ला जों अकल बेखौ मिथियो नाथाय ग्रीक वर्डआव जुदि मोननैखौ नायोब्ला मोनसेखौ कस्मस जायखौ प्रेजेन्ट वर्ल्ड पृथ्वीखौ इसोरा सृष्टि खालामबाय जुदि इसोरा सृष्टि কৰিলে সেই প্ৰেজেন্ট वर्ल्ड কসমস বুলি কোৱা হয় যিবিলাক মানুহবিলাকে এনে বহুতি কৰি আছে আৰু যদি এটা অৰ্থ আমি চাওঁ যদি मोनसे অৰ্থ নাইবাवब्ला आयन होनना बुंब्ला प्रेजेन्ट मुगाजों मानसिफोरा माबोरै सोलिगासिनो दङ बे मुगाजों सावनो सेंग्रा सिख्लाफोरा बुहुमाव थानाय माबोरै थांगासिनो दङ that's the मुगा 내가 보고 있죠. 어보로 어콩에 끼고 무가도. 좀 말에 지금 프로솔리트 자가지는 그 무가. 저는 만시야 테크놀로지 수라는 그 정보 매 무가정 한가시는 동어. But time is too evil.
बेनिखायनो जों we need to live very circumspectly होनना बुंदों आमी बहुत हुसियार भावे आमी जीवन जापन खटाब লাগিব circumspectly होनना बुङो हुसियार भावे एफिसियार होदों circumspectly होनना बुंनाया आं जुदि नोंथांमोननो बुजायना होयोब्ला मासे एन्जर आरो मासे मावजि बे एन्जरा मावजिखौ नुयोब्ला एन्जरा माबोरै खालामगोन जेब्ला एन्जरखौ नुयो मावजिया मा खालामनो नाजायो जेब्ला मावजिया एन्जरखौ नुयो हमनो नागिरो आरो जायो आरो बिनिफ्राय बासायनो थाखाय एन्जरा खारो हुसियार भावे जुदि मासे एन्जरा जुदि थांदोंब्ला मोनसे माबा लामाजों बेयाव मावजिया जमनानै थायो आरो जेब्ला बेखौ मोनबाय बेखौ जाबाय थिग बेबायदिनो जोंबो जोंनि लाइफखौ बे मुगाजों जों सोलिबाय थानायाव जों हुसियार भावे जाहाथे जों जेन बे पापाव गोग्लैया जों जेन बेबायदि लामायाव थांनानै जों नस्थ' जाया सैताना जोंखौ जेब्लायबो नागिरबाय थादों he is a lion he is a devil जायखौ बुंदों roaring lion होनना बुंदों सेकेन्ड पिटाराव बुंदों गर्जिनाय सिंह नोंथाङा बे सिंहनि खाथियाव लाइननि खाथियाव जेब्लायबो गसंथानो हाया नाथाय even the lion दानियेला लाइननि सिगाङाव सिंहनि सिगाङाव बियो गसंना दंमोन because इसोरा बे सिंहनि खुगाखौ बन्द खालामदोंमोन praise the Lord doesn't matter who he is he's an adversary बियो सुथुर जोंनि बियो जोंनि मार्डारार बुंदों बियो डिसिभार बियो थगायसुला बियो सिगांनिफ्रायनो पाप मावबोदों आरो मानसिखौ फुस्लायदों नाथाय end of the destination he will be eternal hell इसोर बेखौ केस्ट आउट खालामगोन जोबनो गैयै हुरुबर जायखौ बुंदों नोरगाव इसोरा बिनि थाखाय थिग खालामना दोनदों नोंथांखौ सृष्टि खालामाखैमोन नोरगाव हरनो थाखाय नाथाय नोंथाङा दिनै बेजों फरवार्ड जानायखाय you will be cast into the lake of fire with the devil if you are followers of the devil नोंथाङा दिनै बे मुगानि समजों थांनानै सैतानजों फल' खालामगोन ने खालामोब्ला इसोरनि बायखौ बुंदों you will be cast into the lake of fire दिनै गोबां मानसिफोरा बे नरकखौ मोनसे फान बनायदों नरक नाय বুলি মানুহবিলাকে কয় नरका जाबाय रियल प्लेस इज अ रियल प्लेस नोंथारगौ नरका जाबाय बानायनाय जायगा इसोरनि नरका दुखुनि जायगा नरका जाबाय टर्मेन्टेड प्लेस दुखु खस्थनि जायगा मानसिफोरा खुगा अरथेगोन नोंनो ग्लेसिं टिक होनना बुंनाय माने अख्रेबगोन मा जाखो सान हर बेयाव खामनाय नङा अराव दंब्लाबो नों खामग्लिनाय नङा होमब्लाबो खस्थ'जों दोङो बुंनांगोन because of you are following the devil नोंथाङा जुदि बिनिफ्राय बारग'नांगौब्ला सेग्रा सिख्लाफोर there is only one you need to transform थालाय सोलायनांगोन the metaphor promises or metaphor more transform थालाय सोलायनाय होननाय मोनसे ग्रीक वर्डआव दङ metaphormo or metamorphosis जायखौ बुङो बाय'लजिकेल टार्म जुदि बाहायोब्ला बेखौ मेटाफर्मो होनना बुङो बुंनाय जायो मेटाफर्मो होनना बुंलाय बेसोर मोनथाम ट्रिक सोलोंबाय जोङो कस्मस आयन एन्ड मेटाफर्मोसिस that means completely change as a butterfly नोंथाङा मिथियोदां सिख्रिखौ नुबायना माबाफोर लाथा फिसिनाय आइजोफोर माब्लाबा जों लाथा बुङो दर'नि मानसिया लाथा बै जे केटारपिलार लाथा एम्फौ बेंगलरनि बर'फ्रा बिराद माने जानो लुबैयो लाथा एम्फौखौ नाथाय बिसोरो खिन्थु मोननो थाङा ओंखायनो माब्लाबा बिहरो हे माब्लाबा फैबा लाथा लाना फैलाय जों जानो होनना बुङो माने एवना जायोबा ख्रेम ख्रेम मोजां मोनो थ' नङा होमब्ला Oh, we meet lots. जायफोरा सिटियाव दङ गोबां मुवाखौ जों मिस खालामदों आं बेनिखायनो बुंदों आइजोखौ जेराव आं दङ अफिसाव जाखो जिखौ होआ मानो
आं बेखौनो जानो थांजोबगोन जायनि बेदराव लहाल' जाया होनना बुंबाय गुरैनि बेदराव मा जाया नोंथांमोना मिथिगौ नङा जाया होनब्ला लहाल' जाया लहाया गोरा अरनो हाया जाथारा होनब्ला आं बे बुस्थुखौ जाया जाने गुरै बुस्थुखौ जाया आङो बिनि माने जों गासैखौबो जागोन होनना बुङो आरो अब्ला जों फोथायबाय नंगौ जों मिस खालामदों खिन्थु लाथा एम्फौआ बर'फोरनि थाखाय मोनसे बिजनेसनि लामायाव जुदि थाङोब्ला बेखौ फानोब्ला बेसेबां मोनो बेसेबां लायो ब्रादार 400 केजि 400 थाखा मोनो आइजोफोर केजियाव बेसेबां मोनो 400 मोजां दा जों जुदि नायोब्ला लाथा एम्फौखौ बे लाथा एम्फौआ माब्रैमोन सिगाङाव बिदै दैयो नङा होमब्ला बिदै दैनानै मा जायो एम्फौ लाथा ओंखारो जेब्ला एम्फौ लाथा ओंखारबो गोमोन जायोब्ला मा जायो बेखौ आलादा दोननानै मा खालामो लाथा एम्फौ खालामहोयो माने कुकन जायखौ बुङो आं बेखौ फिथोब फेरायो बे फिथोब फेरायनि उनाव मा जायो बिनिफ्राय सिख्रिया ओंखारो नङा होमब्ला सिख्रिया ओंखारनानै बै बिलाइखौ बे जाया बिनि उनाव मा जायो बिनि जानाय खादब आयदाफोरा बे बिलाइया नंला नाथाय बिनि जानाय खादब आयदाफोरा जाबाय मानो गोदै बिबारनि बिदैफोरखौ सोबनो बियो मोजां मोनो That's the transformation That's the metamorphosis complete change हयथ' नोंथाङा सोलायनाय अबस्थायाव बेबायदि मोनसे जेराव थांनाङा बेयाव थाङोमोन हयथ' जेखौ जानाङामोन बेखौ जायोमोन हयथ' जेखौ खोनासंनाङा बेखौ खोनासङोमोन जेखौ नायनाङामोन बेखौ नायोमोन नोंथाङा आरो बेखौ खालामनाय नंलिया जुदि ट्रान्सफर्मेशनखौ जाबायब्ला बे मेटाफर्मो जायखौ बुङो कमप्लिट चेन्ज खालामोब्ला you are a butterfly now नोंथाङा सिख्रि now praise the Lord सिख्रिया आरो बै बिबार बिलाइखौ जालिया बिनि जानाय खादबफोरा माने गोदै बिबारनि बिदैखौ सोबनो बियो मोजां मोनो If you are born again Christians you love to suck the sweet honeycomb is the word of God इसोरनि बाइकखौ जों फिल खालामनो rather we fill the filthy books बिजाबफोरजों जों फिल खालामनायनिफ्राय इसोरनि बाइकनि दारै जोंनि अन्तरफोरखौ जों फिल खालामनो There's a great joy I just want to leave this word today this evening जोंलाव सेंग्राफोर ख्रिस्टियान जानायानो जथेस्थ नङा नोंनि जिबनखौ चेन्ज खालामनायानो जथेस्थ नङा ख्रिस्टियान होनना बुङोब्ला नोंथाङा मिथिगौ the Greek word Christonos आंनो बुंबा Christonos बेखौ बुंब्ला meaning followers जायखौ बुंदों थाबायफाग्रा followers सोरनि followers दिनै नोंथाङा उनाव थांफिननाय सोरनि जिसु ख्रिस्टनि बे followersखौ जुदि नायबावोब्ला Greek word metates होनना बुङो बेखौ जाबाय metates जाबाय ख्रिस्टियाना बेखौनो बुङो जायनोखि imitate खालामो he's an imitator metates आं बुंफागोन metates come on Greek word सोलोङो जों बेसेबां सुंदर wordफोरा metates जाबाय imitate खालामनाय सोलोंफानाय बिफाया जुदि सिगारेट सोबोब्ला फिसालायाबो बै दंफांनि मा होनो बेखौ गनसि बानायनानै बेबो सोबफ्लागोन बिफाया जुदि जौ लोङोब्ला बेबो दै लाबोनानै दैखौ जौ बायदि सोलोंफागोन बिफाया जुदि गोदा आथिं गोलाव हरोब्ला फिसालायाबो आथिं गोलाव हरफागोन बै समाव आं मोनसे जाथायखौ गोसोखांदों बिराद लोरबुमोन आरो बियो आं क्लास 5 ना 6 आव फरायदोंमोन आं बिराद आइथाखामोन आरो इसेल'खा मानसिफोरा बुंदोंमन बे जौनाय नंलियालै होननानै आं बारा गोजौ नंखाया अफकर्स अके इन्डियानि हाइट मथे अके फरिखा होनो थांदोंमोन आं हाफ पेन्ट शर्ट गानदोंमोन आरोखि गुफुर जोंनि ड्रेसा जाबाय गुफुरमोन हाइ स्कुलाव आं बर' मिडियामाव फरायनाय इंलिस मिडियामाव फरायाखै आं हाइ स्कुलनि जिथुनाखि क्लासाव दंमोन आं सोरबादि इंलिस मिडियामाव थाङाखै गभर्नमेन्ट स्कुलाव थांदों एलपि स्कुलाव
गामि खाथियाव गोसो जाब्ला थांबाय गोसो थाङाबा खारबोबाय खिन्थु आं बेबायदि नङामोन I'm the one first rank high school आव मोनदोंमोन स्कुलाव मोजां छात्र प्रिति होनो मोनदोंमोन बै समाव बेखौ बुङो प्रिति रावबो मोनाखै जों सानैल' मोनदों सासे हिनजावसा आरो आं एसेबां गाधा स्टुडेन्ट नङामोन बेबायदि मोनसे नुदों smart talented नङा होमब्ला गासैबो बेयाव God wants smart people talented people मुर्खखौबो नांगौ खिन्थु जों सोलोंनांगौ अब्ला जेब्ला आङो बारबाय दंसे दंग' दंमोन आरोखि बे दंग'आ प्राय 5 feet जागौमोन हबाव एसे गुवार लंगु नालाय बे जथेस्थ' दायो इन्सपेक्टर जाबाय बियो बेंगलराव दङ मोनसे माने SSB नि मोनसे इन्सपेक्टर बेहा हाथरखि मोननै दङ बे आंनि आदा जायो बैसो माने जों सोमोन्दो क्ल'ज आरो जोंनि बाहागि आंनि जायो माब्लाबा जोंखौ फन खालामो है माबोरै दङ होननानै मोजां दङ आं बेखौ बेंगलराव लोगो मोनबाय दायो ब्रादारा मिथिगौ सन्जिब बिनि नामा सन्जिब बिनि उनाव मा जाखो बे बारबाय आरोखि बे समाव 10 आव दंमोन आं 5 आव दंमोन that's the gap आंबो बारबाय इमिटेट खालामबाय बेखौ जा बारबाय बेखौ बारबाय आङो गेजेराव दब्ल' गोग्लैनानै पुरा सेसखा आरोखि ओमफ्राय जों जादों साथाया दंमोन उनाव साथायाबो खेंख्रा जाखाबाय आंबो बारदोंमोन बेखौ इमिटेट खालामदोंमोन खिन्थु आङो बारनो हायियाव गालेननानै जलद गोलैनानै एकदम पुरा माने हाफ पेना पुरा लेथ्रा जाबाय हाब्रु जाजोब्बाय आं सानदों मा गिदिंफिनलांसै नामा न'आव होननानै खिन्थु नङा फरिखा हैनांगोन ना गामिनि नामा उदालगुरि हाई स्कुलाव फरायदोंमोन आङो हायार सेकेन्डारियाव अके बेफोर जाबाय बेसेबांबा जुगनि खोथा हयथ' जोनोम जायाखैमोन ना सोरबा सोरबा खिन्थु इसोरनियाव जोनोम जानाया जथेस्थ' मोजां बियो अके नोंहा दिनै दङ बेयाव आं मा बुंदों इमिटेट खालामनाय सोलोंफानाय दिनै नोंथाङा ख्रिस्टियान जानानै सोरखौ सोलोंदों गोबाङानो बलिउड एक्टरफोरनि स्टाइलखौ सोलोंदों सोरबा आस्ट्रिया रायनि स्टाइलखौ सोलोंदों सोरबा गोबां रोखोमनि एक्टर एक्ट्रेस दङ जों बै समाव सले अमिताभ बच्चनखौ जों फल' खालामोमोन 1976 सले सेंग्रा जेबो मिथिया गिर्जायाव थाङोमोन इसोरखौबो मिथिया बक्रमफोरा एकदम माने मोसौनि बायदि बक्रम आरोखि गिदिर आंबो मैया 40 खा बियो जोंबो बेबायदि टाइट नोंथांमोना नुवाखै बेखौ नायनो बेसेबां गाज्रि सोरबा फिल्म एक्टरनि जिथुनिखि मावनायजों इमिटेट खालामदों we are imitating which is ungodly people that's the worldly the Christians should not be imitate the ungodly people like Salman Khan six pack nongabla जोंहा गथ'फोर दङ दसजनसो वा कम्पिटिसन नाया look at six pack उन्दै उन्दै गथ'फोर मानिफ्राय सोलोंखो बिसोरलाय सोरबा फोरोंबाय so you Christians should not imitate which is ungodly people but our imitators should be who the Lord Jesus Christ बेनो जोंनि आदर हक बेखौनो बुङो ख्रिस्टियान जायनोखि इमिटेट खालामो सोलोंफायो उन थाङो बेखौनो बुङो ख्रिस्टियान आरो जायफोरा सोलोंफायो बेजों बेखौल' नङा they called disciples दिनै नोंथाङा बिनि शिष्य from the Greek word जोंनि mathetes होनना बुङो बे mathetes जाबाय फोरों pupil student learner होनना बुङो जोङो सोलोंसा अब्ला ख्रिस्टियान मावनो जोङो बिनि उनाव थाबायग्रा जों ख्रिस्टियान बुङोब्ला जोङो बेखौ सोलोंफानानै जों थाबायनाय जों ख्रिस्टियान बुङोब्ला बिनि सोलोंसा बिनि स्टुडेन्ट we are a learner wonderful दिनै बेखौनो जों इसोरनिफ्राय लुबैदों दिनै नोंथाङा ख्रिस्ट'नि सोलोंसाने नोंथाङा बुंगोन I'm completely transformed I'm completely conformed no I'm transformed आंहा नंगौ बुहुमाव दङब्लाबो आं संसारनि बायदि सोलिया मानोना I'm a Christian I'm followers of the Lord Jesus Christ आंनि गुरुआ आरो गुबुन नंलिया मुल गुरु हल
जिसु स्वयं अब्ला जों दिनै मा खालामनांगौ जों जेब्ला सोलोंसा जाबाय आं जोबनायाव बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव थांनायनि सिगाङाव बे रावखौ नोंथांमोननो दोनलांनो गोसो जाबाय Psalm number 37:27 आव बुंदों Depart from evil Christian जानानै गोबां मानसिफ्रा गाज्रिनिफ्राय खाराखै जुदि गाज्रिनिफ्राय खाराखैबा still you are conformed in this world History राव बुंदों You need to depart from this evil thing. That means through separation. नंथारगौ जों separation जानानै जोङो ओंखारबोनांगोन. Separation means आरो आं बेजों थाबायलिया. I have to avoid. I have to hate this evil. आं बे गाज्रिखौ आङो मुगैनांगा. I have to घृणा करिबोलागे हे गाज्रि जायखौ बुङो evil. जेरैनिखि बेया काम, बेया स्वभाव. जिथु बुरासे. We have to depart from the evil. That means through separation जोंनि जिबनाव नांगोन. Maybe you are a good friend. It doesn't matter. जेब्ला जों खालामनांगोन I have to separate. इसोरनि फिसा जानानै नोंहा जुदि सोरबा सासे ungodly जों हाबा जायोब्ला नोंथाङा बेयाव जेब्लायबो एग्रि दाजा. You have to separate from the ungodly your fellow partner. Even नोंथाङा जुदि सोरखौबा मोजां मोनदोंब्ला It doesn't matter how much you earn. You have to separate from this ungodly man. Because you cannot live in this Eden. Those who do not follow जायनोखि इसोरनि सोलिबायदि सोलिया नोंहा जेब्लायबो compromise जानो हाया. So you have to through separation जानांगोन evil. But if he comes to the Lord, you can. Is about good chapter because नोंथाङा दिनै young आरो बेबायदि समाव अनेक fall in love जानो हागौ जायनोखि इसोरखौ मिथिया बेनिखायनो बे शिक्षाखौ नोंथांमोननो नांगौ दिनै गासैबो मुवायानो सना नङा all glittering things will not be the gold नोंथाङा मिथिगौ right बेनिखायनो सायख'नानै ला separate जानांगौबा separation it may be hard thing in your life it's okay But you have to separate. And do good what is right. That's a true service. The Bible of 37:27 dwell evermore. That means there's a true security. You are going to live with God for eternity. There's a true security. Security मा खालामो मानसिफोरखौ protection खालामो नेयो अब्ला जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर दिनै नोंथाङा गावखौ बुंबाय I'm completely changed नाथाय नोंथाङा ख्रिस्टियान गावखौ बुंबाय बेनो जथेस्थ नङा There's the time जाबाय नोंथांनि थाखाय You have to make separation You need to make decide to the Lord I'm going to make separation It doesn't matter जेसेबां जायाखै आं जिबनाव आं थारैनो बे गासैनिफ्राय आलागा जिबनखौ खुंनो नाजाबाय आरो आलागायै आं नोंनि खाथियाव थाबायनो थाखाय आं थाबथा खालामबाय आरो आं साबसिनखौ मावनो थाखाय नोंनि थाखाय आङो गावनि जिउखौ सारेन्डार खालामबाय आं मिथिगौ जे I will be living in heaven forever and ever that's called eternal security इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आं बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै गालांनो गोसो जाबाय गुनु जेन सैताना नोंखौ बे नामखौ लानानै बुंनाय बादि जे गाज्रियाव लांनो हाया सैताना नोंथांनि नामखौ सोलायनो हागौ नोंथांनि निउ नलेजखौ लानानै टेप खालामनो हागौ दानियेल बायदि जों प्रप'ज खालामना थांनि दानियेल 1:8 I purpose my heart I may not defile my life बेबायदि समयसा सफैगोन नोंथांमोननि जिबनाव बिगदानथ'ला आं माबोरैहाय बिनिफ्राय डिपार्ट मावनो आं नस्थ' खालामा आंनि जिबनखौ I have to go a long way I don't want to defile my life आंनि जिबनखौ आं नस्थ' खालामनो गोसो गैया I want to live for you आं नोंनि थाखाय थांना थानो गोसो दङ आंनो नों बोलो हो जों बे प्रार्थनाखौ जों खालामगोन आरो जोबथारनायाव कलसियानि 3:16-17 जोङो फरायनि इसोरनि जेथुनाखि रंजानाया जेन
peace आत्माखौ नोंनो थाखाय होबाय the God of peace He will rule your heart how many of you बेसेबां मानसिया दिनै इसोरनि रावजों खुंजानायखौ नोंथांनि अन्तराव लुबैदों दिनै संसारनि मानसिफ्रानो सान्तिखौ नागिरदों दिनै हयथ' बे सान्तिया सेंग्रा सिख्लाफोरनि जिबनाव गैया सान्ति लानो थाखाय दिनै ड्राग्सजों दिनै सेटिसफाइ खालामनो गोसो जादों मबाइलखौ लानानै हारसिं लानानै हयथ' खना मोनला थानानै इन्जय खालामदों that will not going to give you peace हयथ' टेम्परारि नोंथांनि जिबनाव होनो हागोन जेब्ला मबाइला नोंनिफ्राय गोजानाव थागोन same thing will happen to you इसोरनि बायख'आ नोंथांनि ओनसोलाव जुदि थायोब्ला जुदि रुल खालामोब्ला मा जागोन you have a peace बेनिखायनो इसोरनि रावजों dwell खालामनो थाखाय खालामनो थाखाय नोंथाङा दिनै आर'ज खालामनांगौ dwelling place बे मन्त्रआ जाबाय इसोरनि थाग्रा न' होनना बुंदों आङो अब्ला बे इसोरनि न' थाग्रा न'आव इसोरनि बायख'आ जों रुल खालामो आरो बे रुल खालामनो नोंथाङा इसोरनि आत्माजों रंजानायखौ बा सान्तिखौ जों मोनो अब्ला बेखौनो बुंदों कलसिया मण्डलियाव कलसियानि सोलोंसाफोरखौ अब्ला जों थांनायनि सिगां इसोरनि बायख'आ जों नोंनि अन्तराव थायो रुल खालामो आरो इसोरनि गोजोननायजों थानानै बिनिफ्राय ओंखारलांनो हायो आरो जेखौ खालामा मानो नोंसोरो इसोरनि मुङै नोंसोरो बाख्नाय होनना बुंदों थेंक्स गिभिं सोरबा जौ लोङोबा इसोरनि प्रंखा जागोन बे जानाय नङा सोरबा गाज्रि हाबा मावोब्ला बे इसोरनि बाख्नायनाय जागोन बे जानाय नङा सोरबा जुदि सिनेमा हलाव थानानै सिनेमा नायोब्ला बे इसोरनि गौरब जानाय नङा अब्ला जों बेखौ खालामनो हाया जेखौ इसोरा गोजोनो जेखौ इसोरा मोजां मोनो जों बेखौ मावनि इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों बे ओंखारलांनायनि सिगाङाव जोङो आर'जजों जों गावनि लाइफखौ जों डेडिकेट खालामगोन इसोरनि रंजानाय आत्माजों जों रंजालांगोन इसोरनि बायख'खौ जोंनि अन्तराव रुल खालामनो जों जुदि एलाउ खालामगोन the rule means empire जायखौ बुंदों सासन खालामनो बेखौ इंलिसाव रुल होनना बुङोब्ला empire completely गेमखौ आम्पायारा रुल खालामो क्रिकेट मेचखौ नायोब्ला नुगोन केप्टेनखौ जुदि नुगोन फुटबल खेलायाव बेयो हारसिं गेलेनो हाया there is someone who is controlling all the games आरो बे रेफारिनि बायदि सोलिनांगोन that's the rule अब्ला बै जों इसोरनि रुलजों जोङो मानिनानै सोलिनो बेयो जोंनि जिबनाव जानानै जोंखौ बियो सासन खालामथों जेब्ला बियो जोंखौ सासन खालामगोन जों बुंगोन जोंहा गोजोननाय दङ जोंहा रंजानाय दङ अब्ला सेंग्रा सिख्लाफोर दिनै गोबां बाथ्रा बुंनो दङमोन आंनिफ्राय बा इसोरनि जि रावखौ दिनै आंनो होदों नोंथांमोननो होनो थाखाय जों बेखौनो लाना फैनि जुदि आं जुदि जिसुनि सोलोंसा जाबायब्ला बे सोलोंसाखौ इसोरा जोंनिफ्राय माबोरै होनो हागोन आरो बिनि जों जुदि इमिटेटर जाबायब्ला जोंखौ माबोरैहाय सोलोंसानायखौ लुबैदों आरो जुदि जों बिनि सोलोंसा जाबायब्ला बे सोलोंसायाव जोंनो गोबां अबिडियेन्सखौ जोंनो नांगौ बायध'था जिबन जाबन खुंनानै सेंग्रा सिख्लाफोर नोंथांमोननि फरायनायाव नोंथांमोना फरायबाय थादो मोजाङै फरायदो जायफ्रा दिनै साखरियाव दङ नोंथांमोननि खामानियाव थानानै इसोरखौ प्रमाण खालामबाय थादो जायफ्रा नाजाबाय थादो बिसोर होबाय थादो जायफ्रा दिनै इसोरनि खामानियाव दिनै जड़ित जाना दङ बेजोंनो जों इसोरखौ जों प्रमाण खालामनो जोबनायाव the last इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आरो जायफ्रा कमप्लिट सारेन्डार दिनै इसोरनि खाथियाव होनो सानदों बे जिबनखौ बे आंनि नङा बे नोंनिसो नोंथाङा जुदि बिदि सानदोंब्ला नोंथांमोना खालामबाय अलरेडि अब्लाबो अन्तिम डेडिकेसन लास्ट सारेन्डार जुदि खालामनो गोसो जादोंब्ला लर्ड हियार एम आइजाया बुङो आंखौनो नों हर आं नोंनि थाखाय आं दिनै रेडि नोंथांमोन हागौ आं नोंनो होनो हाया इसोरनिफ्राय जेबो बुङाखै अकल अन्तरखौ बिदों सोरबा जुदि दासिमहालागै ख्रिस्ट'नि बे अन्तरखौ होआखैब्ला नोंथाङा दिनै होनो हागौ हयथ' गाबोन बे समखौ जों मोननाय नंलिया बे सम थानायावनो समखौ जों खाबुखौ जों बायनानै लानो इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों जों जोबनायाव जों बयबो गसंनि आरो लास्ट जों अन्तिम सारेन्डारखौ खालामनि आरो इसोरनि सोरबा सानदोंब्ला प्रिचार बुंथिगिरि आंनि जिबनाव सान्तिखौ आं मोनाखै जुदिअ आंनो दासिमहालागै आं गोदान जिबनखौ मोनबाय आं मिथिगौ नाथाय दाबो आंनि जिबनाव बे सान्तिखौ मोनाखै जुदि बुंदोंब्ला come forward ask to the Lord आं जेरैबायदि फैदोंमोन आं बेबायदि थांफिननो गोसो गैया
complete गोजोननायखौ लानानै आं थांनो गोसो दङ